दिनै सेबाया बयबो गोसो गुदुङै नेबाय थानाय देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। रिजाल्ट फोसावनाय लोगो लोगोनो गोबां फरायसाफोरनि बिमा-बिफाजों लोगोसे गोबां फरायसालियाव रंजाखांनाय थासारि सोमजिदों। बेबायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं मक्ताइगाव गामिनि मक्ताइगाव उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियावबो गासै सा 21 फरायसाफोरा मोजाङै उथ्रिसारनो हानायखौ लानानै फरायसालियाव रंजाखांनाय थासारि सोमजिदों। उथ्रिनाय फरायसाफोरनि गेजेराव सा 9 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननायजों लोगोसे बेनिनो साथामा लेटार नम्बर मोननानै उथ्रिसारनो हादों। मक्ताइ उपेन्द्र नेशनेल एकाडेमिखौ 2010 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। दिनैसिम खेब 6 मेट्रिक आनजाद होबोबाय आरो फरायसाफोरा बोसोरफ्रोमबो मोजां फिथाइ होबोनो हानायाव गोजोननाय फोरमायो फरायसालिनि गोरायुं शैलेन्द्र औवारी बिथाङा। दिनै जोंहा मोनसे गोजोनथाव बाथ्रा जोंनि 2022 मायथाइनि जेनाखि आनजाद मेट्रिक फाइनाल आनजादाव बे आनजादाव जोंना गासैहाय 21 फरायसाफोर फरायसुलि फरायसुला ज'यै 21 फरायसाफोर आनजाद होदोंमोन। दा बिनि गेजेरावनो जोंहा दिनै बिनि गेजेराव सा 9 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। दा आंनि गोसो गोजोननाया बेनो जे जोंनि बे सा 21 फरायसाफोरा सासेबोदि जेनेबा आनजादि होफिनबावनांगौ बेबायदि परिस्थितिया थायाखै। गासैबो पास जानायनि थाखाय आंहा गोजोननाय दं। लोगोसे बे गोजोननाय मोनबावदो थांनाय बोसोरफ्राव जोंहा इसिबां मानि पास जादों फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन दंमोन। नाथाय देग्लायनि बे 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव दिनै आनजाद होनाय बे आनजादाव बांसिनै सेथि थाखोआव मासि आवग्रिनो हानायखाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों। आङो गिबियावनो गासिनिसिमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय आरो आंनिनो गिबिनिफ्राय फरायबोनाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरनिसिम जोबोर खुलुमनाय बा हामबायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो मेट्रिक फरिखा होनानैहाय दिनै रिजाल्टखौ मोननो हाबाय आरो आंनि रिजाल्टनि मार्कआ एसे मोजाङैनो जानानै थांबाय, जायनि थाखाय मोननै लेटार एमाइल आरो इंलिसाव गासै पारसेन्टआ 74.33 जादों। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।